बे आनजिलुसा आंनिबो बिदा जायो। जाय बे आनजिलुसनि बिदाया बिनि बिमाया फुलस्रि, आंनि आइया थाइस्रि। जों बिदा बिनानाव जायोना, जों न' खाथि खाथि। जों बे समाव नुनो मोन्दों, आं 8 बोसोर जाबायमोन बे समाव। न'खरनि गेजेराव बेनो माहि, बेनो गोबां खामानिफोरखौहाय मावोमोन। न'खराव जे एसे हा दङमोन बेखौ मावनानै गावनि बिमा बुरै बिफा बोरायखौहाय गोबां खस्थ'नि गेजेरजों हाजिरा मुजिरा मावदेरनानैबाबो बियो सहाय खालामोमोन। बियो बल गेलेनोबो बिराद मोजां मोनोमोन। जों सानदोंमोन बे आदाया थानायमोनबा बियो न'खरनि थाखाय मोजां खामानिफोरखौ बा गामिनि थाखाय मोजां खामानिफोरखौ बा हारिनि थाखाय मोजां खामानिफोरखौ सासे मावनो हानाय गियानि सेंग्रा जोहोलाव जागोन होननानै जोंनाव मोनसे फोथायनाय दङमोन। नाथाय दिनै जाय आदाया अनख'खाय, हारिखौ अनख'खाय, बयखौबो अनख'खाय दिनै बियो बयबो थांनांगौ होननायलाय बे जोंनि रमान हांखोनि जिथुनाखि हांगोमायाव बयबो थांनांगौ होननानै जाय उदालगुरि सारियालियावहाय बियो दावहाथिलियावहाय गावनि जिउखौ बावसोमनानैबाबो बे आदाया ओंखारलांदोंमोन। नाथाय बे समाव न'खरनि आयंमोना गाबदोंमोन, जों गाबदोंमोन। गिथावना बायदिसिना थांनायफोरखौ लोंहोर थांनायफोरखौ नुनानै जों मा जागोन बेखौ साननानै जोंहा गोबां दुखु आरो गाबनाय मेगनाव मोदैमोन। नाथाय जोंनि बे साननायफ्रा दिनै मोगथाङावनो फैमारदों। जाय आदाया पुलिसफोरजों गावजानानै बियो माइ बारियावहाय एब्रेदोंमोन, नाथाय एब्रेनानैबाबो गवाखै बियो। नाथाय सासे बिहारि हिन्जावनि खिथानायाव बियो दिनै पुलिसफोरजों हमजानानै बियो लांजाबाय गावजानानै, आरो लांनानैहाय गुवाहाटियावहाय बेखौ लांबाय। नाथाय मा खालामनो, न'खराव बे समावहाय जेरै आदाया बुंलांखाबाय, न'खराव अबस्था गैया। जाय बेनो गिदिरमोन, गासैबो बेनि उन्दै होननानैहाय। नाथाय बेवहाय नायनोबो जेबो थाखा फैसाबो गैया। आरो बेवहाय जोंनि जिथुनाखि जाय बेखौ बे दावहाखौ दैदेननाय जोंनि दैदेनगिरिफोर, बिसोरबो रावबो खबर लाफैनाय जायासै। जानो हागौ जों बेखौबो दुखु मोनाखै, बे दावराव दावसिनि थाखाय, गारि मथरनि थाखाय बै समावहाय बिसोरबो थांनो हायाखै खोमा, जों बेखौ बुजिनानै लायो। नाथाय दिनै बे आदाखौ जोङो गोथैखौबो मोनबोआखै, मोखांबो नुबोआखै, बिनि गोथै हाखरबो गैया दासिमबो। बिनिखायनो बेसे गोबावनि 1974नि उनावहाय दिनै जाय निउस रादाबगिरिफ्रा फैनानैहाय खनसायफैनायखाय दिनै आंनि खुसिनि मोदै, बियो दुखुजों लोगोसे खुसिनि मोदै। बै समावहाय जों बेफोरबायदि बुंनो जेबो सुबिदा मोनाखैमोन। नाथाय दिनै जों बे सुबिदाखौ मोनबाय। बिनिखायनो जों सरखारनिफ्राय खावलायदों गोसो गुरैयै, अननायजों, जाहाथे जाय न'खराव साख्रि आवलाफोरबो सासेबो गैया, जाम्बा जाम्बि गोजा, दिनै बिसिनि न'खरा सिगां जेरै गैया दाबो बे अबस्थायावनो दं होननानैहाय दिनै जों नुनो मोनो। बिनिखायनो अननानै सरखारफ्रा, जाय सरखारा खावलायदों धोरोम थागोन, इसोरनि आशिर्बाद मोनगोन आरो बिथांमोननि मावनायाव जै जालांगोन, आं बिनानाव जानानै दिनै बे न'खरनि थाखाय खावलायदों। बिनि मुंख्लं खाम्फाखौ जुदि गायनानै दोनोबा गामिनि दा देरफुनाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा बिसोरो सानगोन, हारिनि थाखाय बावसोमनाय मानसिफोरनि थाखाय लस गैया, थैनानै थाङोबाबो मोनसे सिन नुथायखौ जों नुनो मोनो होननानैहाय सेंग्रा सिख्लाफ्रा सावस्रि जानानै हारिनि थाखाय मावनो थाखाय बिसोर उनफिननाय नङा। मोनसे बिसोरा गोरा फोथायनाय आरो बिसोरो गावखौनो साहस खालामनो हागोन। बिनिखायनो आं न'खरनि बिनानाव जानानै खावलायदों, आदानि थाखाय मोजां खाम्फाखौहाय गायसननायजों लोगोसे जाय न'खरनि थालांनाय फंबाय बिनानावफोर दङ
बेखौ एसे अननानै आं आखाइ खबजबनानै खावलायदों जाहाथे सरकारा एसे हेफाजाब होगोन रांखावरिजों हेफाजाब होगोन होननानैहाय आं खावलायदों जाय आदाया हारिनि थाखायनो बे न'खरनि थाखाय जोबलांबायबा जाहाथे अननानै अनसुंथाइखौ होगोन होननानै बे आंनि गुरै अननायजों खावलायनाय बेनोसै। नोंखौ आं आनजिरुस बाग्लारि बिनि आं फंबायनि जाजायो। जों गासै बिदा फंबाय साब्रैनि गेजेराव आङो 4 नाम्बारनि आं माने दुइसिन आरो दा थांना थानायनि बेलायाव आंबो बेखौनो जेरै एसे माने बिनि मुङै जेरै मुंख्लं खाम्फा गायसननाय बा बेजों लोगोसे जायफ्रा थैफादों मुंख्लं जादों बेजों लोगोसे आं बेखौनो आसा खालामो आरो लोगोसे माने जोंनि थांनानै थानांगौनि थाखायबो एसे एनैसो माने सरकारनिफ्राय जोंखौहाय एसे अनसायखाङोबा मोजां जागोन होननानै आं सानो आरो एसेनोसै। नोंथांनि गामि आरो बिफा न'खरनि गासैखौ आंनि गामियाथ' काथरबारिनिफ्राय आंनि आफानि मुङा जाबाय जेरै थैलांबाय आइयाबो गैला आफाबो गैला आफानि मुङा रबिराम मुसाहारि आइनि मुङा फुलस्रि नार्जारि लिरोमोन आरो आइना। आंनि आदाया माने बै जेब्ला 1974आवहाय बर'नि मोनसे हांगामा जादोंमोन रमान हांखोनि नैबे समावहाय बिथाङाबो सासे माने दावहारु जोहोलाव जानानैहाय दावहाथिलियाव आवगायलांदोंमोन। नैबे समावनो पुलिसनि गुलिया नांनानैहाय बे जिउ बावनो गोनां जादों। नंगौ बेखौ माने बिनि गोथै सहखौ जों थांदोंमोन नुहैनाय जायाखै आरो बेखौ बिनि बडिखौबो मोनबोनाय जायाखै। बिथांनि मुङावहाय आङो बेखौनो खावलायदों आं दहाय जेरै बुंबायना जेरै मोनसे मुंख्लं खाम्फा बेखौ बानायना होयोब्ला आरो लोगोसे बेबायदिनो माबा मोनसे सरकारनि सुबिदाफोर जुदि मोनोब्ला माने जों गोजोननाय मोनगोन आरो गोसोआव। बिनि बैसोआ थैनाय समावहाय 20 जाबायमोन। बियो क्लास 6। बिथांजों लोगोसे आरो गामिनिफ्राय सोरबाफोर मुंख्लं जाबावदोंमोन? गामिनिफ्रायथ' बिदि मुंख्लं जानाय गैलिया माने जेल जानायफोर दङमोन आरो। मा जाहोनाव बिथाङा बेबायदि हारसिं थांनानै मुंख्लं जादोंमोन? बिदिनो बयबो लोब थांबाय नालाय रायजो राजाफ्रा बे समाव बेबो बिदिनो ओंखारलांनो गोनां जाबाय बर' हिसाबै जाथिनि थाखायहाय बेनो आरो। नोंथांनि आफा जायो? आंनि आफा सम्बार मुसाहारि। बेयो 1974 मायथाइयाव जे रमान हांखोनि आन्दलन जादोंमोन बेहाय मुंख्लं जादों नङा होमबा? थैदों। दा अब्ला बै समाव नोंनि बैसोआ बेसेबांमोन? मायाव फरायदोंमोन? बे समाव आं थाखोसेयाव फरायदोंमोन। थाखोसेयाव फरायनाय समाव आंनि बैसोआ जानांगौ 6 बोसोर 7 बोसोरसो जाबायमोन आरो आंबो मिथिजोबा बारा मोजां। खिन्थु नोंनि आफाखौ नोङो मोजाङै गोसोआव दङ? गोसोआव दङ आरो। अब्ला न'आव गासै बेसेबांमोन नोंसोर? न'आव जोङो आंनि आब' दं, आं 2 नम्बर, ओमफ्राय जोङो गासै 3 नम्बर दं, 4 नम्बर दं, 5 नम्बर दं, जों 6 जन। हौवासा 3 हिनजावसा 3 6 जन। आदसा जेब्ला नोङो माने साफानि बे थैनायखौ खोनाबाय अब्ला बै समाव नोंलाय बहा दंमोन? आं न'आवनो दं आरो। फुंखिनियाव आफाया थांदों 7ता 8तासो समाव ओंखारलांदों। ओमफ्राय गामिनि रायजोफ्रा माने बयबो थांजोबनांगौ नालाय न'खराव सासे थांबाय। बे समाव थांनायाव ओमफ्राय जोंनि आफाया एसे रायजोनि उन जालांदो आरो। रायजोनि उन जालांनानै ओमफ्राय थांदो आरो बे सोरजोंबा रायदावलांदोंनो आंबो बेखौ मिथिदों। रायदावलांनाय समाव ओमफ्राय थांबाय जेथिया 5तासो सम जायो होमबा गामिनि मानसिफ्रा फैबाय। नोंस्रा माबायदि गानलांदोंमोन, गामसाखौ मा रं गानलांदोंमोन, ओमफ्राय मा गस्ला गानलांदोंमोन बेखौ सोंबाय। गस्ला गिन्जि गानलांदों, गामसा गोथां गानलांदों। ओमफ्राय बे समाव बेखौथ' ओमफ्राय बिसोरबो मिथिखाबाय नुहुरबाय नालाय गोजाननिफ्रायबाबो गामसा गोथां गस्ला गिन्जि बेबायदि मानसिया थैबाय होनना खिथाफैबाय। होमबा तखन आइया गाबबाय आरो। गाबबाबोथ' जोंनि आफाखौ जों नुनो मोनदिया। आइयाबो गावनि फिसायखौ नुनो मोनदिया। लाबोनो मोनाखै।
बहा लांखोमोन बहा लांखो जोंबो मिथिया आरो गारियाव थिखांना लांदों होननाय खोनादों आरो पुलिसफ्रा लांदों खिन्थु बे समनिफ्राय माने आफानि मोखांखौ नुवासै गैया नुवासै रावबो नुनाय जायाखै आरो दा बेनिफ्रायनो बे समाव जोङो जोंबो ओनसोलफोरनि थाखाय मोनसेबो खाम्फाखौ मोननो हायाखै सरकारनिफ्राय माबाफोर मोनदोंमोन सरकारनिफ्राय माबाफोर मोनदों माने आं मिसाखौ बुङा बै बिटिसि जानाय समाव बिटिसिनिफ्राय 1 लाख खरि मोनखांबाय आरो बेखिनिल' आरो बेनिफ्राय थुनलाइ आफादनिफ्राय सोरबाफोर लाफानो फैदोंमोन थुनलाइ आफादनिफ्राय बे साहित्य सभानिफ्राय बेखौनो मोननाय जादों आरो मोननायखौ मोननाय आं बिदिनो खबर लाफैदोंमोन खबर लाफैनायाव बिदिनो थाबायनानै बे 1 लाखखौ मोननाय जादों आरो बेनिफ्राय दा नैबे नोंथांनि बे न'नि सिगाङाव जुदि मोनसे खाम्फा थानायमोनब्ला आफानि मुङै मोजां जागोन ना गाज्रि जागोन गैया दा बेखौ जुदि लुफुङोबा लुफुङोबाथ' मोजां जागौमोन दा नोंथांमोनाबो जिहेथु फैदों नुलांगौमोन माने गोजोननायबो मोनगौमोन दा गैया बै समाव रावबो बिदिखौ दा सरकारखौ मा जाजानायखौ लुबैयो दा बे माने मुंख्लं जिहेतु नोंनि आफानि मुङाव बे मुंख्लं जुदि खाम्फा लुना होयोबा दा बेखौ सरकारनिफ्राय लुबैना लुबैयो उफाय गैया मोनोबाथ' नांगौआनो माथो खालामनो